खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी दत'मायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा अन्थाइ खाम्फा गायसनदों। नंगौ बिटिआर सरकारनि बानजायनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम गामि दत'मा बरागारि गामियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा अन्थाइ खाम्फा गायसनदों। लोगोसे बरागारि मनिसारा गामि सिङाव हाबलांग्रा लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायनि हाबाफारिबो लादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीनि आखाइजों मुसुखानि अन्थाइ खाम्फा आरो लामा बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु कुमार नार्जारी, दत'मा ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि शंकरलाल ब्रह्म, डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार एसएसए क'क्राझारनि जसमानिक ब्रह्म आरो बरागारि ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। क'क्राझार सेरफांगुरि बाजार श'रुमा बैसागुनि धामाका अफार लोगोसे लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 10 एप्रिलनिफ्राय 14 एप्रिलसिम बैसागुनि धामाका अफार आरो लन काम एक्सचेन्ज मेलनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय बैसागु धामाका अफार एक्सचेन्ज मेलाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 9-15% लन, फ्रि हेलमेट, 10 लिटार पेट्रल फ्रि, एभरि पार्चेस, गुबुन गुबुन मडेलनि बाइकफोरखौ नायनानै 2,000 निफ्राय 3,000 रां कास्टमार अफार होनाय जागोन। आरो 500 रां होग्रोनानैबो गोसो बायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे अल भेहिकल्स एक्सचेन्ज एभेलेबलबो होनाय जागोन। आरो नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 एबा 9101598021 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।